मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थालायबाय। नै दा आरो मोनसे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां होननाय मोनसे गामियाव बेवहाय ओरैबायदि घटना जादों हासाजों बर' हा सेरलायनायनि घटना। गोदोनिफ्रायनो बर'फोरा रंजाबोबाय थादों, मोसाबोबाय थादों। बे हाया बर'फोरनि होननानै मोनसे पस्टारावबो लिरनाय दंखायो। नाथाय बेवहाय गुबुन जातिनि आइजोफोरा फैनानै बेवहाय बर' जातिनि एबा बर' आइजोफोरा बेवहाय गय बागान थालिर गायना दोनदोंमोन। बे गय आरो थालिर गायनायखौ गुबुन जातिनि आइजोफोरा फैनानै बेवहाय बे गय गायनाय एबा थालिर गायनायखौ फुनानै गारहरदों। आं मोनसे क्लिप भिडिअ होगोन, नोंथांमोना नायलांबा निसय बुजिगोन। आरो बे भिडिअ बुंनाय मथेबा एबा नुनाय मथेबा बे हा एबा गय फुलि एबा थालिर फुलि गायना दोननाय बे जायगायाव बे गुबुन हारिनि आइजोफोरा बेवहाय माने फांसन, बैसागोनि फांसन बनायनो थाखाय बे हाखौ दखल खालामदों होनना जों मिथिनो मोनदों। स' बे फांसना माबायदि फांसन जागोन नोंथांमोना सानना नाय जे बेवहाय गय फुलि एबा थालिर फुलि गायनाय बे हाखौ जुदि बिथांमोना फांसन बनायनो थाखाय गय फुलिफोरखौ जुदि फुनानै गारनानै बेवहाय जुदि फांसन खुङोबा माबायदि फांसन जागोन। स' आं क्लिप मोनसे फिसा होगोन, नोंथांमोना नायलांबा निसय बुजिगोन। स' नायलांदो जै बर' हारिनि। आरो सोरबाफोर जुदि बे चेनेलाव गोदानफोर फैदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला आरो लाइक खालामबानो जाबाय। जै बर' हारिनि। गासैबो